खुलुमबाय नोंथांमोनखौ भॉइस ऑफ बोडोलैंड चैनलाव बयखौबो बरायबाय। दिनैनि मोनथिनो गोनां खौरांफोरा जाबाय BPF आरो UPPL गंनैबो दोलोनि मददगिरिफोरा काजलगावआव चिरां जिल्ला बेंगिरिनि लांगोनायाव बिजाथिलाइ गथायनो थांनायाव गंनैबो दोलोनि गेजेराव नारख्रांलायनाय आरो बुलायलायनाय जाथाय जानाया सोराङाव फैदों। BPF दोलोखौ मोजां मोनगिरि आरो UPPL दोलोखौ मोजां मोनगिरि गंनैबो दोलोनि मदद खालामगिरि रायजो राजाफोरा गंसे लामायावनो मैया बिजाथिलाइ गथायनो थांनायाव सौग्रावलायो। गावबागाव दोलोनि बिजाथिया बिजाथिलाइ थिसननो थांनायाव चिरां जिल्ला बेंगिरिनि अफिस लांगोनायाव गंनैबो दोलोनि मददगिरिफोरा नारख्रांलायनाय आरो बुलायनाय जाथाय जादोंमोन होनना खौरां मोनदों आरो उनाव पुलिसआ गंनैबो दोलोनि मददगिरिफोरखौ सामलायनो नाजायो होनना खौरां मोनदों। BPF दोलोनि बारग' MLA दुर्गा दास बर' बिथाङा फिन खेबसेबाव MLA बिजाथिनि थाखाय टिकेट मोननो हायासै। थाखानाय BPF दोलोनि सा 3 बारग' MLA फोरनि गेजेराव चरण बर' रबिराम नार्जारी बिथां सानैखौ फिन टिकेटखौ होफिननाय जाबाय, नाथाय दुर्गा दास बर' बिथांखौ बिजाथिनि थाखाय सायख'फिननाय जायासै। बेनि सायावनो दुर्गा दास बर' बिथाङा हाग्रामा महिलारी बिथांनि सायाव माखासे बाथ्राफोर बुंनायखौ नुनो मोनदों। बिथाङा बुंदों दि हाग्रामा महिलारी बिथाङा MLA निख्रुइबो गिदिरसिन खामानियाव थिसननो थाखाय आंखौ लाखिना दोनदों, जायनि थाखाय आंखौ MLA बिजाथि सायख'वासै होनना बारग' MLA दुर्गा दास बर' बिथाङा बुङो। आं हाग्रामा महिलारी बिथांनि सायाव फोथायनाय दं, नाथाय बिथाङा मानो थाखाय सासे थाखानाय MLA बिजाथिनो टिकेट होआसै आं जेबो मोनथिला होनना दुर्गा दास बर' बिथाङा बुङो। मैया BPF UPPL आरो BJPजों लोगोसे गोबां दोलोनि दैदेनगिरि बिथांमोना गाजा गोमजायै गोबां रायजो राजाफोरनि लोब नुजाथिनायाव नमिनेशनखौ गथायो। नाथाय बेनि गेजेरावनो 41 नं मानास बियाबाव BPF दोलोनि मावथिफोरा सियार टेबोल बुख्रुब बुसि खालामनानै गावसोरनि BPF दोलोनि हेंथा खालामनायखौ नुनो मोननाय जायो आरो 41 नं मानास बियाबनिफ्राय सायख'जानाय बिजाथि थानेश्वर बसुमतारी बिथांनि हेंथा प्रटेस्ट खालामनायखौ नुनो मोनो। मावथि बिथांमोना फोरमायनाय बादिब्ला थानेश्वर बसुमतारी बिथाङा मानास ओनसोलनि सुबुं नङा, जायनि थाखाय थानेश्वर बसुमतारी बिथांखौ बिजाथि महरै नाङा होनना बिथांमोना बुङो आरो सियार टेबोल बायदिफोरखौ बुफाय बुसि खालामनानै थानेश्वर बसुमतारी गो बेक स्लगान होयो आरो मानास ओनसोलनि सुबुंखौनो बिजाथि फसंनांगौ होनना सालबारि ओनसोलनि BPF दोलोनि मावथिफोरा BPF दोलोनिफ्राय 41 नं सायख'जानाय थानेश्वर बसुमतारी बिथांनि हेंथा खालामनायखौ नुनो मोननाय जायो। मख'जाथावदि 41 नं मानास समस्तिनिफ्राय बेरेखा दोलो UPPL नि बिजाथि हिसाबै बर'नि मुंदांखा फावखुंगुर जोंस्रां ब्रह्म एबा फैला जे बरगयारी बिथाङा UPPL दोलोनिफ्राय बिसायख'थि गोलैगोन। आसाम बिधान सभा बिसायख'थि सफैनाय लोगो लोगोनो BPF दोलोआ सानबा एफा गोख्रोंनिफ्राय गोख्रों जाबोबाय थानायखौ नुनो मोनगासिनो। बेनि गेजेरावनो मैया UPPL आरो BJPजों लोगोसे गुबुन दोलोफोरनिफ्राय गोबां दैदेनगिरि बिथांमोना हाग्रामा महिलारी बिथांनि नुजाथिनायाव मैया जइन जायो। थिग बेबादिनो गोबाव समनिफ्रायनो BPF दोलोनि सासे गोख्रों दैदेनगिरि जाय बिथाङा थांनाय BTC बिसायख'थिनि सिगां खाम्फा बरगयारी बिथांजों लोगोसे BPF दोलोखौ नागारनानै UPPL दोलोआव जइन जाहैदोंमोन। बिथां चन्दन ब्रह्मआ फिन BPF दोलोआव मैया जइन जाफिनबाय। थांनाय मोनायाव BTCनि गाहाय हाग्रामा महिलारी बिथांनि नुजाथिनायाव चन्दन ब्रह्म बिथाङा मैया BPF दोलोआव हाबफिनो आरो हाग्रामा महिलारी बिथाङा बरायो। बेजों लोगोसे UPPL दोलोनि बारग' MLA भुपेन बर' बिथाङाबो UPPL दोलोखौ नागारनानै मैया BPF दोलोआव जइन जायो। बेनि अनगायैबो मुंदांखा फालांगिरि मनरन्जन ब्रह्म बिथाङाबो BJP दोलोनिफ्राय मैया BPF दोलोआव जइन जायो। बेनि अनगायैबो गोबां ex-BLT, ex-NDFB, UPPL आरो BJP नि गोबां मावथिफोराबो जइन जानायखौ मोनथिनो मोनदों। BTCनि गाहाय हाग्रामा महिलारी बिथाङा खालामगासिनो दं नामा नखर राजखान्थि, जायनि थाखाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांजों लोगोसे समान खामानि मावबोनाय बर'नि आइरन लेडि बारग' MLA प्रमिला रानी ब्रह्म बिथांनो टिकेट होआसै आरो गावनि बिसिनोसो टिकेट होदों। बे बाथ्राखौ बुंदों UPPL दोलोनि लाइमोन दैदेनगिरि रांगुल बर' बिथाङा। हाग्रामा महिलारी बिथांनि बिसि शिवली महिलारी बिथाङा बड'लेण्ड सोमावसारनायाव जेबो बिहोमा गैया। हाग्रामा महिलारी बिथाङा गावनि नखरनि बिसिखौ MLA बानायनो नागिरदों, बिबोनांखौ EM बानायबाय, TCLCC नि चेयारमेन बानायबाय आरो गोबां गावनि नखरनि सोद्रोमाफोरखौसो EM MLA बानायगासिनो दं होनना रांगुल बर' बिथाङा बुङो। हाग्रामा महिलारी बिथाङा बड'लेण्ड सोमावसारनायाव बिहोमा दं, नाथाय बिथांनि बिसि शिवली महिलारी बिथाङा जेबो बिहोमा गैया। हाग्रामा महिलारी बिथाङा नखर राजखान्थि एबा नेपटिज्म खालामगासिनो दं होनना बिथाङा बुङो। बेनि अनगायैबो BTCनि डिप्युटि चिफ रिहन दैमारी बिथाङाबो गावनि फिसाज्लाखौ राजखान्थि फोथाराव लाबोनो
होनो नागिरदों। जुदि माबा मोनसे खामानिनि थाखाय रेहन दैमारि बिथांनियाव थाङोब्ला रेहन दैमारि बिथाङा गावनि फिसाज्लाखौसो थिसनना दोनदों होनना रांगल बर' बिथाङा बुङो। बेनि अनगायैबो बड'फाजों समान समान खामानि मावबोनाय प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा मानो थाखाय टिकेट मोनासै आरो मानि थाखाय गावनि बिसिखौ हाग्रामा महिलारि बिथाङा MLA बानायनो नागिरखो बेनि सायाव रांगल बर' बिथाङा सोंथि खालामो। बेनि अनगायैबो BPF सोरखारनि लाइमोनफोरनि थाखाय 100 कौटि बाजेटनि 2 लाख रां होगोन बुंनानै गावसोरनि दोलोनिल' सुबुंफोरनो आरो मेम्बारफोरा लाइमोनफोरनि सोलाय गावसोरनि बिसि बिहामजो आरो फिसाज्लाफोरनोल' होदों आरो लाइमोनफोरखौ थगायबाय होनना UPPL नि लाइमोन दैदेनगिरि रांगल बर' बिथाङा बुङो। दिनैनि रादाबा एसेनोसै। बेबादिनो सानफ्रोमबो गोनां खौरां मोनबाय थानो थाखाय भइस अफ बडलेण्ड चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायोब्लानो जाबाय। थेंक इउ।